थांनाय 8 तारिखआव उदालगुरि जिल्ला कमिटि UPPLनि मावख'आव 7 तारिखआव जोंनि BTCनि चिफ मानव गेदेर प्रमद बर'नि रेसिडेन्टआव जयेन जाहैनो हानाय जोंनि गोबां बे ओनसोलनि राजखान्थि हान्जा आरो गोबां अन्यान्य आफादफोरनिफ्राय गोबां सुबुंफोरा जयेन जाहैदोंमोन आरो बिथांमोनखौनो जोङो 8 बिथांखियाव जोंनि मावख'आव जों मोनसे बरायनाय हाबाफारि लादोंमोन आरो बेहाय जोङो जोंनि जायखिनि बिथांमोना जोंनि UPPLआव जयेन जानो हादों बिथांमोनखौनो बरायदोंमोन आरो बेवहाय जोंनि BoNSU आफादनिफ्राय गोख्रों मावथि जयेन जानो हादोंमोन आरो बेखौ जोङो बरायनायखौ जोंनि BoNSUनिफ्राय जोंनि उदालगुरि जिल्ला कमिटि UPPLखौ मोनसे सोंखारिनाय जे राव बुंदों बिनिनो खेंफोरथिखौ होनो थाखाय दिनै जों नोंथांमोनखौ बेयाव खावलायना लाबोनाय जादों। जोंनि बे 8 बिथांखियाव जोंनि UPPL हान्जायाव गोसो गोथारै रावनिबो थुनजुलायनाय नङालासिनो गावनि गोसोनि साननायजों गावनि बिजिरनायजों UPPL हान्जा एबा BTRनि चिफ प्रमद बर'नि दैदेननायखौ मोजां मोननानै फोथायनानै जोंनि आफादाव जयेन जानो हादोंमोन। BoNSU आफादनि सासे गोख्रों मावथि बिथां अभिजित दैमारिया बिथाङा रियेलि BoNSUनि सासे गोख्रों मावथि लोगोसे बै समसिमहालागै 7 बिथांखिसिमहालागै हाग्रामा हान्जानि जिथु माने BSU बे BSU हान्जानिबो सासे जोंनि बे अदला प्राइमारि कमिटि BSUनि दिदोम आफादगिरिमोन लोगोसे उदालगुरि जिल्ला कमिटि BSUनि गोख्रों मावथि सोद्रोमा बिथांमोना बुंदों दे बिथाङा BoNSUनिफ्राय खुनु सोद्रोमाया UPPLआव हाबाखै UPPLआ BoNSUखौ फोजोबस्रांनो थाखायसो मोनसे षड़यन्त्र खालामदों होननानै बुंदों। आं बुंगोन जोंहा रावखौबो फोजोबस्रांनायनि थांखि गैया। मोनसे आफादा गावनि निजा बबिया आदर्श निति मावनाय दांनायजों समाजाव थांनानै थायो समाजाव जौगायो बे हिसाबै UPPL हान्जाया बबेबा मोनसे हान्जाखौ फोजोबस्रांनाय बबेबा हान्जानि हेंथायै खामानि मावनाय खुनु ओंथि गैया उद्देश्य गैया बिथांमोना जिबायदि बुंदों बे नंखाय आरो माबा जायाखै सैथोथि गैया। जों दिनै फोरमान होगोन जे जोंनि बे सानाव जोंनि बे UPPLआव जयेन जानो हानाय गोख्रों मावथि बिथाङा दिनै आंजों दङ। दिनै बिथांखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमान होगोन जे बिथाङाबो दि BoNSUनिफ्राय बा बे BSU जाय BSU आरो BoNSU मोनसे महरनिनो बिथांमोननि बे आफादा हाग्रामा हान्जानिनो मोनसे उइं जिथु BSU बे BSUनिफ्रायनो BoNSU एखे मोनसे महरजोंनो दाजानाय बेखौनो फोरमान होदों। खारन बिथां जोंनि अभिजित दैमारिया BSUनिबो आफादगिरि अदला प्राइमारिनि लोगोसे उदालगुरि जिल्ला कमिटि BoNSUनिबो मावफुं सोद्रोमा बे गतिके बिथाङा जोंनि UPPLआव हाबनाया नंगौ आरो माने BoNSUआ बुंनाय बे खोथाया नंखाय। बेखायनो दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं बुंनो नागिरदों बिथां अभिजित दैमारिया गावनि खुगाजोंनो बुंगोन दा बिथाङा BSU नंगौना नङामोन BoNSU नंगौना नङा बेखौ बुंनो थाखाय आं बिथांखौनो दा नोंथांमोननि सिगाङाव फोरमान हिसाबै खावलायदों। दा बिथाङा गावनि खेंफोरथिखौ होगोन आं बेनि उनाव आरो बुंबावगोन बेनिखायनो बेखिनि खोथाखौ बुंनो थाखाय आं अभिजित दैमारि बिथांखौ खावलायबाय। नंगौ सारा जि खोथा बुंलांदों बे सैथो आरो जों थांनाय सनिबार मोनाबिलि समाव चिफ सारखौ लोगो हमहैदोंमोन आङो खुद गावनि गोसो मथे आङो चिफ सारजों रायज्लायनानै UPPL पार्टियाव आङो जयेन जादों आरो सिगां समाव आङो BPF पार्टिनि खामानि मावबोदोंमोन बेनो जाहैबाय अदला प्राइमारिनि BSUनि प्रेसिडेन्ट आरो लोगोसे आङो BoNSUनिबो एक्टिभ वार्कार जानानै खामानि मावबोदों
दिल्लीयावबो थांदों जोङो धरना हैदों जन्तर मन्तर बे माबायाव जों धरना हैदों बेयावबो गोबां मानसिया हमजादोंमोन दा बेयावबो आं दङ सैथो आङो बनसुनि सासे एक्टिभ मेम्बारमोन आरो नैबे जाना थांबावदोंमोन जोंहा आरो मोनसे जोंहा क'क्राझारावबो बिदिनो मोनसे मिटिं जादोंमोन जोंहा बनसुनि बेयावबो आङो एक्टिभ जाहैदों बेबायदिनो आङो बनसुनि खामानि मावदोंमोन दायो आङो UPPL पार्टियाव गावनि गोसो मथे आङो जइन जाफैदों रावनिबो बुंनाय रावनिबो थिननायाव आं जायाखै आंनि गोसो गोरबोजोंनो आङो जइन जादों आं बिसिखौनो बुंदों बे खोथायाथ' मिसा आंनि फट' दङ बेयाव नुगोन आंखौ भिडिअ'आवबो नुगोन गोबाङानो भिडिअ शेयार खालायदों बेयाव दिल्लीयाव हमनाय मानाय दा जुदि आङो बनसुआव गैयामोनबा बोरै आंनि फट'आ जेनेबा सावगारिया नुजाखो बेनो आरो आंनि बुंनो गोनाङा